गासिबो खोनासंनांगौ इसोरनि बाथ्राखौ आरो बेयाव जेसेबां सफैबाय फोरबोनि रावा जोंनि जिउनि थाखायहाय गोथाङै थांना थानायनि बियो जेरै जों दै लोंब्लासो गोथाङै थांना थानो हायो बेबायदिनो आत्मानि थाखाय इसोरनि रावा आङो दहाय जेखौ फरायदों बे बाथ्राखौ गोथौयै बिजिरना नायोब्ला सोमोनांथाव जिसु ख्रीष्ट बुंनाय राव आङो नोंसोरो आंखौ सायख'वाखै होननानै नोंसोरो आंखौ सायख'ग्रोआखै बुंनाय जादों आंसो नोंसोरखौ सायख'ग्रोदों बा आंसो नोंसोरखौ सायख'बाय होननाय बुंनाय जादों बे बाथ्रायावहाय गोथौयै साननानै नायोब्ला जेनेबा आङो मोनसे दाम गोसा मुवाखौहाय सायख'नानैब्ला बा लानो थाखाय आङो मा खालामगोन बे दाम गोसा मुवाखौ आङो बेयाव नेबाय थागोन माने दाम गोसा मुवाया दाबसे जायगायाव दं आंनि थाखाय बिराद भेलुएबल बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु बेखौ आङो बेयावनो जिरायनानै नेबाय थागोन ना आङो बेखौ थांनानै लायगोन एन्सारा मा जागोन आंनो नांथारगौ बेखौ नङाब्ला आङो गोजोननाय गैया बिदिब्ला आं मा खालामगोन थांनानैनो आं लायथारगोन ना प्रभु जिसु ख्रीष्ट बुंनाय बाथ्रायाबो बे एक्जाक्ट जोंखौ भेरि इम्पर्टेन्ट पार्सन माने बहाबा लिरनाय नुयो दा VIP होननाय VIP कनफारेन्सफोरबो बहाबा मिटिंफ्राव VIP भेरि इम्पर्टेन्ट पार्सनाल' जिरायनो मोनगोन बेबायदि VIP सिट लिरनानै दोनो आरो दा प्रभु जिसुआ जोंखौ भेरि इम्पर्टेन्ट पार्सन खालामदों नैबे बाथ्राजों नोंसोरखौ आं सायख'ग्रोदों होननानै आंसो नोंसोरखौ सायख'दों नोंसोर आंखौ सायख'ग्रोआखै बे बाथ्राखौ गोथौयै नायबावोब्ला ओमफ्राय माबोरै इसोरालाय जोंखौ सायख'ग्रोखो बा जिसुआ माबोरै बुंखो जोंखौ सायख'ग्रोगोन होननानै मानसिया जिसुनि सिगांनो दंखायोमोन बेखौ जिसुआ माबोरै आंसो नोंसोरखौ सायख'ग्रोखो होननानै सोरबा कुइसन सोङोब्ला बिनि कुइसननि एन्सारा जागायजेननायावसो दं आरो जागायजेननायनि सल'खौ बयबो मिथिगौ माने जागायजेननायाव मानसिया माबायदि जायामोन इसोरा माबायदि सोरजियामोन बयबो मिथिगौ ना जागायजेननायाव माबायदि सोरजिदोंमोनलाय इसोरा गावनि बाथ्राफोरजोंनो जिब जुनार जा होनदों जिब जुनार जादों बिफां लाइफां जा होनदों बिफां लाइफां जादों गासै इउनिभार्सखौ सोरजिदों होनदों दैयाव जेसेबां जिब जुनारफोर दं हायाव जेसेबां जिब जुनारफोर दं दाउसिन दाउलाफोर अख्राङाव जेसेबां दङ गासैबो इसोर सोरजिदों इसोरा माबोरै सोरजिदों जिब जुनारफोरखौ बाथ्राफोरजोंनो सोरजिदों आरो जिसुआ इसोरा बेबायदि नुबाय मैनि फिसाया मै जालांबाय फेमिलि जालांबाय गरायनि बिसाया गराय सोरजिनानै गरायनि बिसाया मा जागोन गरायानो जागोन गरायनिबो न'खर जाबायना फेमिलि जाबाय मैदेरनाबो मैदेर सोरजिखांनायनि उनाव मैदेर फिसा जाबाय मैदेरनिबो जे फेमिलि जाबायना न'खर जाबायना सैमायाबो सैमानि न'खर जाबाय नाथाय फोरबो जिसुआ फोरबो इसोरा बियो गावनि फेमिलिखौ दानिया नायबाय गावनि फेमिलिया इसोरा फेमिलि दाग्रा नालाय गावनि फेमिलिखौ नायबाय मैदेरजोंबो रुजुजाया मैजोंबो रुजुजाया ना सैमाजोंबो रुजुजाया नाथाय फोरबोआ गावनि फेमिलि दानो गोसो जाबाय इच्छा जाबाय बेनि थाखायनो बाइबेलाव लिरनाय दं दा फै जोंबो जोंनि फेमिलि दानि जोंनि महर बायदि जोंबो दानि होननानै दादों आरो दानानै दादों ओमफ्राय दाखांनायनि उनाव मानिफ्राय दादों हानिफ्राय दादों दाखांनायनि उनावथ' नुबाय गावबायदिबो जाबावाखिसै दानिया दाखांनायनि उनाव माबा मोनसे खमि दंदां नायबाय इसोराथ' गोथां नाथाय बे गोथां नङा जेरै दोनो ओरैनो थायो ओरै दोनब्ला ओरै थायो ओरै दोनब्ला ओरै थायो बे मुरथि नालाय बिदिनो जाबाय दाना इसोरा एसेग्राब बेखौ गावबायदि बानायनो गोसो दं बे दानाय मुरथि बायदिनो बियो हां सुना होदों हां सुना होनानै गावनि जिउखौनो होदों अब्ला बेसेबां इम्पर्टेन्ट खालामदों बेखौना ओमफ्राय बेनिफ्रायसो गावबायदि जादों मानसिया इसोर बायदि महर जादों इसोर बायदि गियानि जादों माबोरै गियानि जादों आदमा ब्रेनि इसोर बायदि जादों दे फार्स्ट टाइमावहाय नाथाय उनाव
दे इसोरा गासैखौबो सोरजिखांनायनि उनाव लिंहरबाय हयथ'बा लिंहरदों ओइ मै फै ओइ मैदे जायखिजाया सोरजिजानाय जिब जुनारखौनो नाम होना लाबा लिंहरदों आरो जायखिजाया जिब जुनारखौनो लिंहरदों नैबे आंनि फेमिलि जाबाय आदमखौ बेबायदि होननाय जादों आंनि फेमिलि जाबाय नैबे आंनि फेमिलिया नोंसिनि नामखौ दोनसिगोन आदमखौ नाम दोननो थिननाय दं दा इसोरानो जिब जुनारफोरनि नामखौ आदमासो दोनदों हाग्रायाव जेसेबां जिब जुनार दं न'आव जेसेबां जों फिसियो बेफोरनि नामखौहाय आदमा दोनजोबदों दे लैथोनि नाफोरनि जिब जुनारफोरनि नामखौबो आदमा दोनजोबदों अख्राङाव बिरबायग्रा दाउसिनफोरनि जेरै नाम दोनदों ओरैनो मैदेरफ्रा मैदेरनि आखल आखु मैफ्रा मैनि आखल गासिबो एखे जाजोबदों दानिया ओमफ्राय एसेबां जिब जुनार दं आदमा एसेबां जिब जुनारनि नामखौ दोनजोबनो हादों बेनिफ्राय नायसोल'ना बिराद रोङि जादों इसोर बायदि आदमनो बेबायदि नाम दोननो इसोरा थिनदों आरो आदमा गासैबो जिब जुनार बेखौहाय नाम दोनदों आरो बेफोरनि सायाव आदमखौ बिगोमा खालामदों आरो बिगोमा खालामदों गासै मिथिंगानि सायाव बिसोरखौ जोथोन लानाया बिराद दरखार बेनिखायनो मानसिया जेसेबां सोरजिजानाय मुवाफोर दङ स्टिवारशिप जानांगौ जोथोन लानांगौ आरो मोनसे जानला मोनला जोङो जानो हादों होननानै जिब जुनारखौ जानला मोनला बुथारनाय बिदि नङा जोङो जोथोन लानोसो होदों इसोरा बेनिखायनो जों जोथोन लादोंनिखाय मिथिंगानि उल्था जोङो मिथिंगाया मा जों जोथोन लानो रोङाखिसै नालाय उल्था जों थैनाङो आरो मानसिया दा बिदिनो ओमफ्राय इसोरा बेबायदि एसेबां भेलु होदों मानसिखौ दे भेलु होनानै आदमखौ गावबायदि दादों ओमफ्राय आदमखौ बियो आंनि फेमिलि आंनि न'खरनि जाबाय बेबायदि इसोरा खालामदों गावनि न'खरनि आदमा अब्ला इसोरनि न'खरनि जाबाय ना इसोरनि फेमिलि जाबाय ओमफ्राय आदमनि उनावहाय आदमाबो एरलांबाय आदमनि बिसाफोर अब्ला मानसिया उनावहाय आदमनि न'खरनि जाबाय मानसिया आदमनि फेमिलि जाबाय आदमा इसोरनि फेमिलि अब्ला बे जों इसोरनिनो फेमिलि नंगौना नङा ने मानसिया इसोरनिनो फेमिलि इसोरजों सोरजिजादों आरो इसोरा मानसिनि एसेबां अननायखौ होदों बे गावनि जिउखौ बेनि थाखायनो बे जिउखौहाय नस्थ' खालामनो थाखाय सैताना एडेन बागानावहाय आदम हौवाखौहाय फाव फान्दायहैदोंनो दा माबा मोनसे जानो नाङा होननायखौ जाहोदों बेजोंनो गिदिर गोरोन्थि मावदों आरो ओमफ्राय इसोरा फैनानै सोंफैदों मा जाखो नोंसोरलायनो आदम हौवामोना बे समनिफ्राय गिग्रा जादों ओमफ्राय गिग्राल' जायाखै आदमालाय गुस्थि फेंग्रा मा होनो बिदिखौ निन्दिग्रा जादों निन्दिग्रा माने गुबुनखौहाय माबा फाव फान्दाय माबाग्रा निन्दिग्रा जादों आरो माब्रै फोरबुआ सोंनाय समावहाय आदमा होनदों फोरबु नैबे आइजोआनो होननानै आइजोखौ दुसिबाय फोरबु बे आइजोआ नों सोरजिनाय बे आइजोआनो आंखौ जाहोबाय बेखायनो आंबो जाबाय बिदि बुंनाय जादों बियो बे आइजोखौबो दुसिबाय बियो इसोरखौबो नों सोरजिनायानो होननानै इसोरखौबो दुसिबाय माब्लानिफ्राय दुसिनो रोंखो सैताना बिनि माइन्डखौ बुजिनो हानाय गियानखौ खाथेना होनायखाय बिनि माइन्डआबो उनाव डाउन जालांबाय इसोरखौ निन्दिग्रा जाबाय गावजों गाव निन्दिग्रा जालायबाय आरो बे निन्दिनायाबो सैताननिसो दे बेनिखायनो जों निन्दिलायनो नाङा बेनिखायनो जों गावजों गाव सिन्था एसे खालामलायनो नाङा इसोरखौबो गोबां मानसिफ्रा निन्दिग्रा जाबाय नाथाय बे इसोरा अब्लाबो एथ'बां निन्दि जाब्लाबो मानसिखौ एसेबां अनदों मानसिफ्राथ' पापावनो गोग्लैबायमोन ओमफ्राय अब्लाबो जेनेरेसननि उनाव जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि थाखाय हरफिनदोंमोन अब्ला बेनि आं फरायनाया बेनो नोंसोर आंखौ सायख'वाखै आं नोंसोरखौ सायख'दोंनाया इसोरा जोंखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि थाखाय हरदों बाइबेलाव लिरनाय दङ इसोरा एसेबां महान बे जोंनि पृथिबिया इसोरनि गाग्रा जायगासोनो ओमफ्राय सोरगो रायजोआव बे इउनिभार्सआव इसोरनि थाग्रा इसोरनि जायगा एथबां गिदिर बे इसोरा एसेबां जों सानस'नो हाया
अब्लाबो बे इसोरानो गावनि फिसाला जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो थाखाय हरदों। आरो बे जिसुआ माबोरै जादों? जिसुनि लाइफआवहाय जिसुआ सोरखौबा सोखानो थांब्ला बेयो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुङो आइ बा फिसाला बा आङो नोंनि पापफोरखौहाय निमाहा होबाय, नोङो मोजां जाबाय होननानै सोरखौबा सोखानानै नोङो बेबायदि दामावबावसै, नोंनि पापआ नागारजाबाय, बेबायदि बुंनाय बाथ्रानि थाखायनो मानसिफोरजों निन्दि जालायबाय दानिया। बियो गावखौनो गाव मानसि जानानै बेथलेहेमनि बै नाजारेथआव देरनाय मानसिसो, बियो इसोर बायदि बुंनानै लाबाय नै नोंनि पापखौ आं निमाहा होबाय, बेबायदि होननायखौथ' इसोरासो निमाहा होनो हायो। मानसि जानानै बियो माबायदि खोथा बुंखो? बियो इसोरखौसो निन्दिगा बियो। बे थगायसुला मानसिखौ आन्दायहोगा नैबेबायदि बखि जाबाय। नाथाय जोंनि थाखायसो फैदोंना जिसु ख्रिस्ट'आ, जोंखौहाय सोखाबायनोसै। ओमफ्राय बेबायदिनि थाखाय गोबां दाय जाबाय। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जुदायारिफोरजोंहाय धोरोम गुरुफोरजों लोगोसे लिडारफोरजोंहाय राजाफोरजों हमजायो, बेबायदि दाय खालामजायो, माने फल्स एकिउजेसन होनानैसो हमजादों नालाय जिसुआ। बेबायदि दाय नंखाय दायावनो जोंनि थाखायनो जानांगौखाय बियो सैनांगोन। सैनाय समाव मा जादों? जिसु ख्रिस्ट'खौ मेगन खाथेदोंनो, ओमफ्राय सोरबा सासे सौदोंनो, दे नोंखौ सोर सौखो खोन्थासाय निन्दिदों। आरो जिसु ख्रिस्ट'खौ बुदों साबुकजों, एकदमबारे बिगुरफ्रा गुगाजोबदोंनो। ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ हयथ'बा गनफोरजों बुदों, सोरबाहाय सौदों, जिसु ख्रिस्ट'नि सिङावबो थैसामखादों। बेबायदि जाथावगौ दे, जिसु ख्रिस्ट'नि सिङावबो थैसामखादों। जिसु ख्रिस्ट'नि बिगुरनिफ्राय थै गदों। जिसु ख्रिस्ट'नि खर'आवहाय थार खाथा सुनि थपि होदोंना, थार खाथाया जेरै दै हेबनानै बेबायदि सुनि हेबना होदों। जिसु ख्रिस्ट'खौ ओरैबायदि सैहोदों, बेनि गासैबो गोसो मोदोम बायफ्रुजोबदों। सोरनि थाखाय? जोंनि थाखाय, जोंखौ बासायफिननो थाखाय। आरो लास्ट टाइमाव जिसु ख्रिस्ट'आ ओरैबायदि होजोब्बाय, बिनियाव होजोबनानै जेबो मोनबावाखिसै। सासे सानथ्रिया जिसु ख्रिस्ट'आ थैखाबायमोन क्रुसाव, थैखानाय समावबो आनजाद नायबावदों, बियो बेफोरनि नंगौ नङा। जंजों सुदों, बिनिफ्राय मा गदों? मा गदोंमोनलाय? जंजों सुनायनि उनाव थै आरो दै। मानि थाखाय गदों बे थै आरो दैयालाय? मानि थाखाय जिसुनि मोदोमनिफ्राय थै गदों? बेनि एन्सारखौ नागिरोब्ला बाइबेलाव दङ, बुलि होनायनि नियम दं, बुलि होनायनि नियम दङ। गोदोनिफ्रायनो जिब जुनार सिथारनानै बुलि होयो। ओमफ्राय बाइबेलावनो रोखा रोखा बुंनाय दं, इसोरा बेबायदि बुलि होनायखौ आंगायखाबाय। बेबायदि जों मानसिनि पापआबो सुस्राजाया होनदों। मा खालामनानै दोनदोंमोन बुलि होनायजों? एकदम मोनसे दाबोरावहाय लानानै पापखौहाय खोबनानै दोनबाय थानायल' जादोंमोन। बुलि होगाबा खोबगाबा, बुलि होगाबा खोबगाबा, मानसिनि थाखाय बोसोरै बेबायदि बुलि होबोदोंमोन दे जिउ जोंना। खोबनानैल' दोनबोदोंमोन, बोखारफिनब्ला नुयो आरो बेबायदि अबस्था। मानसिनि पापखौ खोबनानै दोनदोंमोन, नाथाय सुस्राग्रा रावबो गैयामोन। मानसियासो मानसिनि थैयासो मानसिनि पापखौ सुस्रानो हायो। बिनि थाखायनो इसोरा बेखौ एन्सारखौ मोननानै, बा बिदिनो एन्सारगिरिखाय जिसुखौहाय जोंनि पापनि थाखाय सुस्रानो थाखाय, थै बोहैहोनो थाखाय क्रुसावहाय आलायहोबाय। आरो जोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ थै बोहैहोबाय। आरो बेनो जोंनि थाखाय पाप सुस्रांनायनि मोनसे राहा लामा जाबाय। बिनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ एसेबां महान इसोर, बेखौ जों दाथ' नुनाय नङा ना। जों दाथ' नुनाय नङा। जों बाइबेलाव फरायोब्ला जिसु ख्रिस्ट'आ राजा महरै फैनो हास्थायदोंमोन, नाथाय बियो माबा मानसिफोरजों पापिफोरजों जाफाग्रासो जाबाय, बायदिसिना बायदि बे मानसिफोरनि बखिनाय आरो। ओमफ्राय जोङो जिसुखौ नायोब्ला जिसुआ एथ'बां नोरोम, बियो जोंनि थाखाय जोंनि राजा, नाथाय एसेबां नोरोम, बियो गादा बिसायावसो गाखोलायो ना, बेबायदि दङ। बियो जोंनि थाखाय एसेबां गावनि जिबनखौ होयो। बियो सोरजोंबा सौजादोंब्ला बियो बुफिनाखै, लायफिनाखै। बियो गासैखौबो ओरैबायदि लिरनाय दंबावो, खाजानानै बोरमा मेन्दाखौ खानानै बुलि हैनो लांनाय समाव बोरमा मेन्दाया जेरै जेबो बुंफिननो रोङा, थाबायलाङोल', बेबायदि जानानै जिसु ख्रिस्ट'आ
खृष्टआ बोरै होनांगोन गावनि जिबनखौ जोंनि थाखाय दे नाथाय जों फरायनानैसो बेबायदि गुरै मोनदों सेकेन्ड कामिंआव दानिया जिसु खृष्टआ माबायदि फैगोन बेखौ नायोब्ला गिथाव बाथाव दे जिसु खृष्टआ राजा बायदि फैगोन हाजार हाजार लाख लाख खरर खररनि सान्थ्रिफ्रानो आत्माफ्रा आरो बियो थरवाल लानानैसो फैगोन आरो बियो ओरैबायदि बिनि रावजोंनो गासैबो धंस जाजोबगोन बेबायदि इसोरसो जों नुयो आरोना बेनिखायनो जोंनि थाखाय इसोरा एसेबां अननानै बेबायदि मावफैबाय गावखौनो मुलि फैबाय बे इसोरा महान इसोर दे जेब्ला जिसु खृष्टआ फैफिनगोन गोरोन्थियाव थानाय पापाव थानाय जिसु खृष्टनि बोसोनखौ लायोब्ला बै समावहाय बिसोरो आं नोंसोरखौ सिनाया होननानै बाइबेला बुंगोन नालाय सिनायै मानसिफ्रा बे नोरोखनि जाबाय जायफोरखौहाय फोरबोआ बुंदों आं जेलाव दंमोन नोंसोरो आंखौ नायहैबाय आङो लोमजादोंमोन नोंसोरो आंखौहाय नायसनबाय आङो जोबथेसालियाव दंमोन नोंसोरो आंखौहाय नायसनहैबाय बेबायदिनो आं लांथं थादोंमोन आंखौ नोंसोर गालांबाय आं उखैदोंमोन नोंसोर जाहोबाय जायफ्रा बेबायदि होनजागोन बिसोरो जैगरायजों फोरबो जिसुजों आलो गोजोन रंजा बाजा खुंनो मोनगोन आरो दा बेनिखायनो फोरबो जिसुनि रावा बुंखादों नोंसोरनि गेजेराव सोरखौबा उन्दैसिनखौ बा सोरखौबा बेबायदिनो दुखुआव गोग्लैनायखौ नायसनब्लानो आंखौनो नायसननाय जाबाय दा बेबायदि खामानिखौ मावनांगौआ जोंनि दायथ'सै आरो ओमफ्रायथ' जों मिथिगौ लाइफआ मोननै रोखोमनि थाखायो इटारनेल लाइफ मोनसे इटारनेल लाइफआ मोजांनि थाखाय मोनसे इटारनेल लाइफआ एकदम नोरोखनि थाखाय थैनांनायनि थाखाय बे भुतफोरखौहाय बाइबेलाव भुतफोर दंना बे भुतफ्रा बाइबेलनि समाव जे भुतफ्रा दंमोन दाबो दंखायो नङा बे इटारनेलखा बे भुतफ्रानो एकदमबारे आदम हबाखौहाय बे सैतानानो नासयदों बे आदम हबानि समनिसोमोन हाजार लाखो बोसोरनिसो बे गाज्रि स्पिरिटआ दाबो दंना गैया दङ दा ने बे गाज्रि सैताना दाबो दं बेनिखायनो बे गाज्रियाबो इटारनेल जिउसो नालाय बेबो आत्मासो नालाय नाथाय गाज्रि आत्मा बियो इटारनेल थाबाय थागोन जेब्ला जिसु फैफिनो अब्ला बियो नोरोखआव थांगोन बेनि थाखायनो सासे भुत हमजानाय मानसिया बिनिफ्राय बे भुतआ बुङो दा प्रभु नों मा जोंखौ दानो बोथोर जायैसेयावनो नस्थ' खालामनो फैबाय नामा गोजौसिन साननिफ्राय फैनाय नों जोंखौ नस्थ' खालामनो फैबाय नामा दानो सम जायैसेयावनो होननानै बुंलायदों दा जिसुखौ नुनानै सिनायगौ माबोरै सिनायगौ बे माबाया माबामोनलाय इसोरनि बिरुथि जानानै फैनाया लुसिफार ना मा बे लुसिफारा इसोरनि सासे मोजांथार आखुमोन बिराद टेलेन्टेड गोनां दामनाय देनायाव गासैखौबो आखा फाखामोननो आरोखि दा बियो मोनसे गोरोन्थि मावदों इसोर बायदि जानो हास्थायदों बियो बेनि थाखायनो इसोरजों दावहा नांनाय मानसि होनजायो इसोरजों दावहा नांनाय मोनसे स्पिरिट होनजायो आखु इसोरा बेखौ संसाराव गावनिफ्राय होखारहरदों बे स्पिरिटआ जिसुखौबो सिनायो बे स्पिरिटआ इसोरखौबो सिनायो बे स्पिरिटआ मिथिगौ बे गाज्रि स्पिरिटआ बे मानसिखौहाय इसोरानो सोरजिदों आं बिनि सोरजिनायखौ धंस खालामनानै चेलेन्ज लाग्रासो दिनैबो चेलेन्ज लायो बे स्पिरिटआ नाथाय जिसु होनाय स्पिरिटआ जोङो मोजां आरो बेजों जोङो थांना थायो आङो लास्टावहाय मोनसेल' सल' बायदियै आङो बुंनो हास्थायबाय उन्दै गथ'फोरबो दंखाय जोङो गाज्रियाव थाबाय थायोब्ला जोङो पापखौ बाहाना लाबाय थानाय बायदि जायो बिनि सल' आरो ने आङो खोन्थाबाय जानो हागौ बे मन्डलियाव अब्लाबो दिनैहाय आङो एसे बुंनो हास्थायदों खासेव आरो बिस खांख्राइनि सल'खौ गोसोआव दं दा ना खोनायाखै नोंसोर खासेवखौलाय सिनायोना सिनाया बिस खांख्राइखौलाय सिनायो बिस खांख्राइया माबायदि खांख्राइ बायदि आखाइफोर दंना खेबग्राफोर दंलायो नाथाय बे खेबग्राफ्रा बारा बिसाक्थ' नङा दे नाथाय मोनसे लान्जाय दङ लान्जायावहाय खांख्राइया लान्जाय गैया नाथाय बिस खांख्राइया लान्जाय दं दे लान्जायावहाय मा दं बेना मा दं लान्जायावहाय नुफेरबाय दा सिलां दङ सिलां सिङावबा मा दङ
मोनसे बिसाक्ट जिनिस दं आरोना बे सिलांजों जोनानै बे बिसखौ हगारबाथाय जिब जुनारफ्रा थैखोमारलाबायो आरोना बबेबा जुजानायफ्रा फोथारफ्राव थैखोमारलाबायनाया बिदिजोंबो जायो जानानै मानसिनाव सुब्ला मानसियाबो थैगोन बिस दं खासेवाथ' गुरै जिब जुनार नाथाय बेहा प्रटेक्सननि थाखाय सेल दङ ना बिखं दङ नाथाय मोदोम सिङाव गुरैथार आरो खासेवा गुरैथार मोदोम सिङाव दा बे खासेव आरो गोसोखांथायनि सल' दे सानसेखालि खासेवा दैयाव दावनो गोरों दे खासेवा दैयाव मोनसे बिलो गुवार गोलाव बिलोआवहाय दावदोंनो आरो दैयावहाय दैमा बायदि आरो गुवारथार बेवहाय आलो गोजोन सानस्रिदोंनो आरो खासेवा आलो गोजोन सानस्रिनो मोजां मोनोनो खासेवानि सानस्रिदों ओमफ्राय हाब्राङावहाय मासे गोसोखांथाय दङ आरो हाब्राङावहाय ओमफ्राय बै खासेव दावबाय थानायखौ नुनानै गावबो बेबायदि सानस्रिनो गोसो जादोंमोन खोमा नाथाय सानस्रिनो हाया आरो गोसोखांथाया दैयाव सानस्रिनो हाया दे सानस्रिनो हाया बेनिखायनो नाथाय गोसोखांथाया मा गोसो जादों बे हाब्रांनिफ्राय बै मोनसे हाब्राङाव थांनो गोसो जानानै दंनो आरो बे गोसोखांथाया बिनि थाखायनो खासेवखौ बुंबायनो ओइ लोगो खासेव अननानै फैथ'साय खाथियाव ओमफ्राय खासेवा लिंहरजानाय बायदि लोगो होननानै लिंहरलायबाय नालाय खासेवाबो खाथियाव फैबायनो खाथियाव फैनानै दानिया गोसोखांथाया बुंबायनो खासेवखौहाय ओइ लोगो अननानै नों आंखौहाय आं बे जायगाखौहाय बे दैखौहाय बारनो गोसो जादों नाथाय आं सानस्रिनो रोङा अननानै नों आंखौ नोंनि बिखुङाव गाखोहोदो ओमफ्राय आंखौ सानस्रिनानै बै हाब्रां फारसे लांदो होननानै बुंबायनो खावलायबाय ओमफ्राय गोसोखांथाया होनबायनो हाट मा फाग्ला बायदि खोथा बुंखो नोंलाय आं नोंखौ बिखुङाव लानानै दै सानस्रिलांब्लानो आंखौ जोगोन ना जोयो होनना मिथिखाबाय आरो खासेवा अब्लाबो माबाया गोसोखांथाया बुंफिनबायनो आरो होट नों मा बानजायै खोथा बुंखो जानला मोनला खोथा बुंखो नों आंखौ बिखुङाव गाखोहोनानै नों दै सानस्रिब्ला आं नोंखौ जोब्ला नों गोदोगोन फारसे नोंजों लोगोसे आंबो गोदोफागोन ना होमब्लालाय आं नोंखौ आंखौ लानानै बारनो थिननायनि मा ओंथि थानांगौ आं जोआना बेबायदि होननाय जाबाय आं जोआना होननाय जाबाय आरोखि आंलाय मा जोनांगौ बिदि जाहैबाय आरोखि बिदि होननायखाय नंमारगौ माथो सानबाय आरो खासेवा नंमारगौ माथो होननानै बे साननायखाय फैदो आंनि बिखुङाव गाखोफैदो होननानै गाखोहोबायनो गोसोखांथायखौ दानो गाखोहोखाङोब्ला दानिया बै फारसे थांनो गोसो जादों नालाय गोसोखांथाया जावलांबाय आरो दानिया दैया गोथौथार गेजेर ससेयाव मोनहैबाय गेजेर ससेयाव मोनहैब्ला मा गोसो जाखांखो गोसोखांथाया खासेवाथ' दावब्ला ओरै फोलावनासो दावगोन जानो हागौ ना मा गोसो जाखांखो लानजायजोंहाय खिस्लांजोंहाय खासेवनि गोदोनायाव जे सुबायनो खिस्लांजोंना सुबाय नालाय बिसाबोथ'बा हाबबाय जानो हागौ गोदोलांबायनो आरो दै सिं थाल गैलिया गोदोलांबाय नाथाय एसे थाल मोननानै दै सिं गोदोलांबाय थाथ'नाय समावनो सोंबायनो आरो ओमफ्राय लोगो नों दि बुंदोंमोन आंखौ नों आंनि बिखुङाव थानानै नों आंखौहाय दै सानस्रिनाय समाव जोब्ला आंथ' गोदोखागोन ओमफ्राय नोंबो गोदोफागोन ओमफ्राय नों होनदोंमोन ना जोआ दानि माथो जोखो माने जों सानैबो गोदोबाय नै फैनोसै सानैबो ओमफ्राय गोसोखांथाया बे समाव लास्ट खोथा बुंसोनोसै आंनि खोथा बुंनायावथ' जेबो गोरोन्थि गैयामोन नाथाय आंनि आखुआनो दे जोनाय ना गोसोखांथायनि आखुआ जोनाय जानाय बेनिखायनो जोबाय जाहैबाय आरो आखुआनो जोनाय नालाय मोजां बुंदोंबालाय मा जानो जोबाय सानैबो थैबाय दा बेनि मरेल टिचिंआ खासेवा रावबो नङा जोङो रुजुजायो खासेवा दैयाव दावबाय थानाया बे जाहैबाय जोङो संसारावहाय सोलिबाय थानाय गोसोखांथाया सोर जाथावगौ गोसोखांथाया जोंनि बिसाराव सोर जाथावगौ नङासै जों संसाराव थाबाय थानाय समाव फाबा गाज्रिया आंखौ बाफैद' आंखौ लाफैद' आंखौ मावफैद' बेबायदि होनबाय थायो आरो ओमफ्राय जों गोसो जानानै बिनि पापनि लिंनाय बायदि जों
आरो बे आत्माया सोरनि थाखाय गोथाङै थादों? मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होदों, इसोरा जोंनो होदों आरो जिसु ख्रिस्ट'आ दिनै गोदान खालामफिनो खाजानाय आत्माफोरखौ एवना होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ फैदों। आङो खाजानायफोरखौ सख'नो फैदों होननानै बे जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों। दा आं गोलाव बाथ्रा बुंनो हास्थायाखिसै, समखौ गोलाव लानो हास्थायाखिसै। आङो बयखौबो खावलायदों जेन' जोङो गोरोन्थिनिफ्राय जों अराय सम साबधानै थायो। जोबनायाव मोनसेल' इलास्ट्रेसन आङो बुंनानै दोनथ'नो हास्थायो। बाइबेलाव लिरनाय दङ सानै फिसाज्लाफोरनि सोमोन्दै। सासे बिफाहा सानै फिसाज्ला दंमोन होननानै बाइबेलाव लिरनाय दं। बेखौ रावबो मिथिया मासिम गैलिया, बयबो मिथिखागौ। सानै फिसाज्लाफोरनि गेजेरावहाय सासेया दाबिदों बिफानाव, आफा नों ज' सम्पतिखौ खावनै खालामदो, थुब्ला खालामदो होननानै, खावसेखौ आं जेखौ मोननांगौ बेखौ आंनो होदो होननानै बुंदों सासेया। बिफाया बिनि दाबिनाय बायदि अख्रा दाबिना होबाय। नाथाय बिफाया सानदोंमोन जानो हागौ बियो मावै दाङै गावनि सम्पतिखौ गावहा बाहायगोन होननानै, बेयावनो संसार जागोन। नाथाय मा खालामदों बियो? बे फिसाज्लाया मा खालामदों? गासै दंनाय गावनि बिफा होनायखौहाय फानदों सम्पतिखौ। फाननानै थाखा लानानै बियो गुबुन जायगायाव थांदों। बाइबेलाव लिरनाय बायदिब्ला गुबुन जायगायाव थांदों, जे जायगायावहाय पापनि जायगा, पापि जायगा, बेयाव थांदों। आरो बियो गोसो बायदि मावदोंनो। बाइबेलाव लिरनाय गोसो बायदि, गावनि गोसो बायदि मावदों। बिदि मावनायखाय बिनि धन सम्पतिया जोबदों। धन सम्पति जोबनाय लोगो लोगो बियो मा जादों? दानिया थांना थानायनि राहा नागिरनो गोनां जादों। साख्रि नागिरबायदों जानो हागौ मावनो, नाथाय साख्रिबो मोनाखै। फार्स्ट टाइमाव मोनसे साख्रिखौ मोनदों बियो, नाथाय बे साख्रिया जिहुदिफोरनि नियम बायदिब्ला पापनि खामानि, बेखौनो मावनांगौ, माने अमा गुमग्रा जानांगोन आरो। जिहुदिफ्रा इज्राइलावथ' अमाबो जानो मोना, अमाबो गुमनो मोना, अमाबो लानो मोना इज्राइल देशआव, बेबायदि फोथायो आरो पाप। ओमफ्राय बे मानसिया ओरैबायदि पाप मावबाय, पापखौनो गुमनांगौ जाबाय बे मानसिया, नङा नङा? बे पापखौनो पाप मावखाबाय आरो बे पापखौनो गुमनांगौसो जाबाय, ओरैबायदि अबस्था जादों। ओमफ्राय मा जादों? बे पापजों पाप मा जायो बेखौनो जाफानांगौ जादों। अमाया मा जायो बेखौ जानानै गावनि उदैखौ सुफुंनांगौ गोनां जादों। ओरैबायदि बे समाव गोसोखांदों, हाबा आफानि न'आवहाय एसेबां जाग्रा मुवाफोर दं, बिनि मावग्रा लेबारफ्राबो, दाहोना रुवाथिफ्राबो जाब्लाबो जाथ'नो हाया। नाथाय आङो बे आफानिफ्राय धोन सम्पति दाबिनानै फानलुं फानला खालामनानै लाबोनानै बाहायस्रावफैजोब्बाय, नाथाय आं दिनै बेबायदि अबस्था, आङो अमाफोरजोंसो जाफानांबाय। बे समाव मोनसे रियेलाइज जादों दि बियो, आङो दिनै थि खालामनायसै, आङो आफाखौ बुंहैनायसै, आफा अननानै आंखौहाय आंनि दाया गोरोन्थिखौ नागारदो, आंखौहाय नोंनि लेंफोरनि सासे बायदिल' बाहायदो। आङो नोंनि सिगाङाव पाप मावबाय आरो आफा इसोरनि नोजोरावबो आं पाप मावबाय, बिनिखायनो आं नोंनि फिसाज्ला मुंखौ जानो समायलिया। बेबायदि गोसो बायग्लिनाय सानदों बियो। आरो बे समावनो बियो गोसो सोलायनाय जादों, ट्रेन्सफर्म जादों। बै अमा गुमनाय समावनो गोसो सोलायनाय जादों। आरो बिफानियाव फैनानै एक्जेक्ट जेखौ गोसो सोलायनानै सानदों बेखौनो बुंफैदों, आफा आं नोंनि फिसाज्ला मुंखौ जानो समायलिया। बिफाया बेखौ लामा ससेनिफ्राय नुहरदोंमोन, ससेनिफ्राय लायदों। एसेबां अनसुला बिफाना। ओमफ्राय लायनानै मोजां जानाय लोंनायफोर खालामदों, मोजां ड्रेसफोर खालामदों। ओमफ्राय बेबायदिनो रंजानानै बस खालामदों। इसोरा सासे मानसिया गोसो सोलायब्ला इसेबां रंजायो, जों जेसेबां रंजायो इसोरा बांसिन रंजायो। बे बिफाया रावबो नङा, बे इसोरजोंनो रुजुदों आरो। इसोरनिफ्राय गोजानाव थाब्ला जोङो नाम्बार वानाव बेखौल' गोसोआव लाखिनांगौ, जोङो गोसो सोलायनांगौ। पाप मावब्ला बै फिसाज्ला उन्दै बायदि मानसिनि जिबनाव, फिसाज्ला होनदों, फिसाजोफ्राबो, आं बुङो फिसाज्लाफोर नङा, बे मानसिजोंनो रुजुदों आरो, मानसिनि फिसाज्ला। दा फिसाज्लाफ्राबो पाप मावो, फिसाजोफ्राबो पाप मावो, बिदि अबस्थाना जोंनि मानसिफ्रा। नाथाय बिनिफ्राय नों ट्रेन्सफर्म जानायखौसो हास्थायो फोरबोआ। बिफाया जेरै लामा नायबाय थादोंमोन, इसोराबो बेबायदि लामा नायो।
बेबायदिनो बिफानिफ्राय गोजानाव थानानै आन्दायदों बिदि साननो हागौ। नाथाय नैथि फिसाज्लायाबो आन्दायदों होननानै आं बुंनो हास्थायदों। मानोना फिसाज्ला देरसिना बेबायदि न'आवहाय फिसाज्ला उन्दैसिन फैफिननायखाय बिफाया रंजानायनि भज खालामदों, दामदों, रोजाबदों। बेखौ गोजाननिफ्राय खोनादों। आबाद मावदोंमोननो बे फिसाज्ला देरसिना। गोजाननिफ्राय खोनानानै सोंदों लेंनायावहाय, जोंनियाव मा जादों दिनैलाय? लेङा खोन्थादों, बेबायदि नोंनि फिसाज्ला, नोंनि फंबाया बियो न'आव फैफिनबाय होननानै। बे समाव फिसाज्ला देरसिना गोसोआव मोनदों, आफाया मानो बिदि खालामखो होननानै। बियो न'आव थाङालाबा थादों। नाथाय बिफाया बेखौ थांनानै बानजायहैदों। जेब्ला बिफाखौ मोखां नुदों, देरसिन फिसाज्लाया बुंदों, आफा, आं नोंजों एथ' बोसोर थाबोबाय, नों आंनि थाखाय बेबायदि खालामफेराखै, नाथाय नोंनि बे पापि फिसाज्लाया बियो नोंनि धोन सम्पदखौ धंस खालामबाय, बे फैनायाव नों मानो रंजाखो? नों बिदि खालामनो मोनामा? बे बाथ्रायाव जों बुंनो हायो, बे फिसाज्ला देरसिना फंबायखौ निमाहा होनो गोसो गैया। फंबायखौ निमाहा होनो गोसो गैया। निमाहा होलायनो हायैयाबो बेबो बिफानिफ्राय गोजान। बिफानिफ्राय गोजान थादों बियो निमाहा होनो गोसो गैयैखाय। नाथाय बिफाया बुजायदों, बिदि नङा फिसा, नोंनि फंबाया गोमाबायमोन, बियो दिनै मोनफिनबाय। थैबायमोन, दिनै बियो थांखांफिनबाय। बिनि थाखायनो बियो मोदोमावबो जिउ बासायनायनिफ्राय रंजानांगौ। बानजायनायखायसो उनावहाय फैफिनबाय। सानैबो गोमादोंमोन, नाथाय सानैबो फैफिनबाय। फिसाज्ला उन्दैसिनाथ' बे संसाराव गोमानाय। फिसाज्ला देरसिना बिफाजों थादोंमोन। बेबायदिनो जोंबो जायफ्रा इसोरजों थायो, नाथाय समावहाय जोंहा बे एटिटिउड थायो, फिसाज्ला देरसिननि आखु बायदि थायो। गावजों गाव निमाहा होलायनो गोसो गैया, गावजों गाव बेबायदि एना एनियाव थाबाय थायो। बिदिब्ला जोंबो गोमानाय मानसिफोर, इसोरनियाव थाग्रा, इसोरखौ खुलुमग्राफ्राबो बेबायदि एटिटिउड दंब्ला बिफानिफ्राय बेबो गोजानाव, आफा इसोरनिफ्राय बेबो गोजानाव। बेखायनो जों गासैबो फिसाज्ला देरसिनाबो फैफिनदों बायदि, फिसाज्ला उन्दैसिनाबो फैफिनदों बायदि जोंबो रिकनसाइल जानांगौ, बिफाजों गोरोबफिननांगौ। आङो गोलाव बाथ्रा बुंबाय, अननानै निमाहा खालामदो। दा दिनैहाय बे फेल'शिपआवहाय जे बाथ्रा बुंबाय बेखौ गोसोआव लानो हाथोंसै, बयबो इसोरनि जिउजों दैदेनजाथोंसै। जोङो मानसिनि लाइफखौहाय नायोब्ला नुखायो, इसोरनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थाबायमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सायख'नायखायसो, जोंखौ सायख'ग्रोनायखायसो जों जिसु ख्रिस्ट'नियाव फैनो हाबाय। बियो अनग्रोनायखायसो जों बिनि अननायखौ मोनबाय। बिनिखायनोथ' आं बुंदों दहाय, भेरि इम्परटेन्ट पार्सन। जों बयबो भेरि इम्परटेन्ट पार्सन। इसोरनि नोजोराव VIP जों। बेनिखायनो VIP मानसिफ्रा ओरैबायदि जानांसिगौ, जोङो जोंनि एटिटिउडफोरखौ गोजामखौ गारनांसिगौ। जोंनि एटिटिउडफ्रा गोजाम एटिटिउडा माबायदि? प्रभु, आं पापि, आं बिराद महान पापिथार, बिदिबो सानो जोंनि गोजाम एटिटिउडा। प्रभु, आं बिबायारि, जोंनि गोजाम एटिटिउडा बिदिनो। जों बिदियाव थाबाय थायोब्ला महान पापियावनो थाबाय थागोन, जों बिबायारिब्ला बे बिबायारियाव थाबाय थागोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनो गोदान फोरोंनाय होदों, बेनो जाहैबाय नोंसोरो भेरि इम्परटेन्ट पार्सन। बिनि थाखायनो आं नोंसोरखौ चुज खालामदों। नोंसोरनि गोदान एटिटिउडा बे जानांगौ, बा जोंनि गोदान एटिटिउडा बे जानांगौ। प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जेरै मिनिस्ट्रिखौ अननायजों मावलांदों मानसिखौ, जोंबो बेबायदिनो बिनि मिनिस्ट्रिखौ गोथार जिउनि दारैहाय अननायजों मावलांनांगोन। नागिरनायनि खामानिखौ जों मावनांगोन। फोरबोनि खामानिखौ मावनो गोसो, आंबो गोसो, आं मावथारगोन होननानै हांग्रिनांगोन बयबो दानि जुगाव। प्रभु, आंनोबो नोंनि मिनिस्ट्रिखौ मावनो बोलो होदो, आंबो मण्डलियाव लिडारशिप लाथारगोन, आंबो सानडे स्कुलनि दैदेनगिरि जागोन, आंबो मण्डलिनि सासे सोद्रोमा जागोन, नङाब्ला आंबो प्रभु नोंनि मिनिस्ट्रि मावगोन। न'आवनो थानानैब्लाबो बा गुबुनाव थानानैब्लाबो नै बेबायदि एटिटिउडसो जों जानांगोन। मानोना प्रभुआ जोंखौ बिनि थाखाय सायख'बाय। बेयो जोंखौ भेरि इम्परटेन्ट भेलु होनानै सायख'बाय, गावनि फिसाज्लाखौ जोंनो होबाय। आरो बिदिनि थाखायनो जोंखौ सायख'बाय आरो गोदान खालामफिनो। शास्त्रआव बुंनाय दंखायो, जिसु ख्रिस्ट'खौ जाया जिसु ख्रिस्ट'नाव फैबाय, बेनिफ्राय गोजामा थांखाबाय होनो, गोदाना बिनाव फैबाय। बेनिखायनो जों दा सानसै, आङो रोङा। जों दा सानसै, आङो
बैसो गोरलैथार उदायथार जोङो दा सानसैदि आङो आइजोसो जोङो दा सानसैदि आङो जोहोलावसो दाबो बिदि दा सानसै ओमफ्राय सोरबा दा सानसै आङो दाबो दा बुरैथारबाय आरो सोरबा साननो हागौ आं बोरायथारबाय आं मा बुंबावनो बिनि एन्सारा मोनसे दङ बुंगोन स्पिरिटजों दैदेनजानानै बोराय बुरैफ्राबो दोसोन नुगोन सिमांफोर नुगोन आरो ना बेफोरबायदि बुंगोन बेवहाय एजनिबो लिमिट गैया उन्दै गिदिरनि खोथा गैया धोनि गोरिबनि खोथा गैया गासिबो जोबनाय बोथोराव इसोरनि बोरा लुफाव जागोन होननानै बुंखादों आरो जोबनाय बोथोरखौ आं जेरावबो थांब्लानो बुङो जोबनाय बोथोरा जोंनि समावनो पिरियडा आरो बे पिरियडा माखौ होननानै बुङोनो जोबनाय बोथोरनि पिरियडा एबा पिरियडखौ मा होनगोन जोबनाय बोथोरनि मुगाया माखौ होनोब्ला गोथार जिउखौ जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांखांनायनि उनाव हरदों सोलाबहोनो बे हरनाय समनिफ्राय लानानै जिसु ख्रिस्ट'आ गावगा सोरगोनिफ्राय फैफिनगोन बे समसिम मानो जोबनाय मुगा आरो जोङो बे मुगायावनो दंखायो दा गासै जानाय जाथायफोरखौ नुगासिनो दं आरो नुलांबावगोन आरो उनफ्रावनि जेनेरेसना हयथ'बा इसोरनि बाथ्राखौनो खोनासंनो मोना जागोन ओरैबायदि सम सफैनो हागौ आं इसोरनि बाथ्रा खोनासंगौ सोरबा आंनो बुंफैब्ला हामगौ बेबायदि सम सफैनो हागौ बै समाव इसोरा गोथार जिउखौ आलाग खालामगोन जोंनिफ्राय लांखोगोन अब्ला बे समावहाय इसोर गैयि जागोन बेसेबां गिथावथाव सम सफैबावगोन दे हामबायसै इसोरा जोंखौ सायख'खाबाय जोङो मोनसेल' खामानि मावनांगौआ बेनो रिपेन्ट जानांगौ गोदान जानांगौ गोसो सोलायनांगौ दानो जोङो मावनांगौ खामानिखौ मावगोन जोङो